एक्स आर्मिफोरनि मोनसे बाख्नायजाथाव हाबाफारि। नोंथाङा आसाम पुलिस, आर्मि बायदि डिफेन्सनि साख्रिनि थाखाय थियारि जादों नामा? अब्ला डिफेन्सआव साख्रि मावनो गोसो गुदुं जानाय लाइमोनफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। जाय लाइमोनफोरा डिफेन्सआव साख्रि मावनो गोसो गुदुं जादों, बिथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। भारतारि रौनिया बिफानाव साख्रि मावनानै आजिरा मोननाय माखासे सानसुमैफोरा लानानै फैदों बे गोजोनथाव खौरांखौ। क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय खासियाबारिनि आमलाइगुरि गेलेग्रा फोथाराव आसाम फिजिकेल एकाडेमि मुंनि गोदानै मोनसे एकाडेमि खुलिनाय जादों। बे एकाडेमियाव डिफेन्सनि थाखाय नांगौ जानाय रिटेन आरो फिजिकेलखौ फोरोंथाय होनाय जागोन। जाय लाइमोनफोरा गोसो गुदुं, बिथांमोना 600176906696780844414 जानबुं नम्बराव जगाजग खालामनानै मुं थिसननानै लानो हागोन। आसाम फिजिकेल एकाडेमि मुंनि गोदानै मोनसे एकाडेमि खुलिनायखौ लानानै एकाडेमिखौ सामलायगिरि बिथांमोना ओरैबायदि फोरमायो। नमस्कार, खौरांगिरि बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामबाय होनो। दिनै जों बिथांमोनखौ जोंनि आसाम फिजिकेल एकाडेमियाव लिंहरनानै जोंनि माखासे मा टारगेट लानानै जोंनि बे आसाम फिजिकेल एकाडेमिखौ खुलिनाय जादों, बिनि बिसयै जों फोरमायनो थाखाय मोनसे प्रेस मिट लानाय जादों, जेराव जों ज' जानानै जोंनि एक्स आर्मि हिसाबै जोङो बे एकाडेमिखौ खुलिदों। जोंनि थांखियानो जाहैबाय जोंनि लाइमोनफोर, इयुन जेनेरेसनफोर, जेराव डिफेन्सआव थांनो गोसो जानाय बिथांमोनखौ जोङो जोंनि एकाडेमिनिफ्राय साफिसियेन्ट ट्रेनिं होनानै, जेराव डकुमेन्टेसननिफ्राय लानानै फिजिकेलखौ लानानै रिटेनखौ लानानै बेफोर आयदायाव जों मोजाङै फोरोंनानै बिथांमोनखौ जोङो इन्टारभिउनि थाखाय थिनहरनाय जागोन, जेराव इन्टारभिउआव इजिलि बिथांमोना देरहासार जानो हागोन, साक्सेस जाहैगोन। जोंनि एकाडेमिनिफ्राय जों बेखौनो मिजिं थियो। बियो जोंनि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय आमलाइगुरि खासियाबारि खाथियावनो, खासियाबारिनिफ्राय नियार एबाउट 1 किल'मिटारसो जागोनदां। बे जास्ट फोथारावनो, लामा सेरावनो आरो बियो। माब्लानिफ्राय जगाजग खालामनो हागोन नोंथां? बियो जोङो दा जोङो एडमिसनखौ लागासिनो दङ। एडमिसना स्टार्ट जाबाय। मुथथे बियो ज' जोङो स्टुडेन्टफ्रा जेसेबां थाब फैगोन, बे हिसाबै जों ट्रेनिंखौ स्टार्ट खालामनाय जागोन। बेसेबांसो फिस लानाय जागोन? फिसा जोङो मिनिमाम फिस लानाय जागोन, जेराव 3500 थाखा, 3500, एडमिसन प्लास वान मान्थनि जाखाबाय आरो बेयो। ओमफ्राय एभ्रि मान्थ 3500 लानाय जागोन। फेसिलिटियाव दा जोंनाव बेहाय फिजिकेलनि टटेलि जेसेबां सासे एज ए सलजार जानो थाखाय मा मा रिकुवारमेन्ट दं, जों बेखौ फोरोंजोबगोन। ओमफ्राय दाना फैदो नोङो रिटेननि खोथा, रिटेनखौबो जों टटेलि फोरोंजोबगोन। ओमफ्राय नर्मालै जोङो मेडिकेलबो एसे एनैखौ जोङो जेसेबांखिनि जोंनिफ्राय हायो, जों बेखौ चेक खालायगोन। प्लास गोनांथि जायोब्ला जोङो डाक्टार माबानिफ्राय मा होनोमोनलाय, मेडिकेल डक्टरखौबो जों एसेबाबो रिकुवेस्ट खालायना बिथांमोनखौबो लेंहरनानैबो बेहाय जों मेडिकेलनिखौ एसे राहा लामा लानाय जागोन इन फिउचाराव। दा लाइमोनफोरखौ मा खावलायगोन? दा लाइमोनखौ आं बेखौनो खावलायगोन, बिथांमोना गोसो गुदुं जायोब्ला, जाना दङब्ला फैनानै जोंनाव जइन जाफैनो हागोन। आरो बहुद जे लाइमोनफोर दं, जाय लाइमोनफोरा गोसो गुदुं जायो, नाथाय मा सिस्टेमै थांनांगौ, बोरै थांबा बोरै जाहैगोन, बेखौ रोङा। डकुमेन्टसनि खोथा, डकुमेन्टस थांना फेल जाबोयो, रिटेनाव थांबाय, रिटेनाव फेल जायो। ओमफ्राय नोङो माबोरै खारनांगौ, माबोरै माबानांगौ, खयथा जिनिसखौ रोङा। दा बेफोरखौ जोंनिफ्राय जों नलेजखौ होजोबनाय जागोन आरो। माखासे बाथ्राखौ मिथिनो जगाजग खालामनो हागोन। जोंनाव जानबुं नाम्बार होनाय दङ, कन्टेक्ट नाम्बार मोननै दङ। बे जोंनि बेनाराव बा जोङो मिडिया बिथांमोननि माखासे बेहायबो जों होनाय जागोन। बेहायबो कन्टेक्ट खालामबानो नोंथांमोना। थानाय जानायनि दं? दा थानाय जानायखौ जोंनिफ्राय दा गैथ'वा बे। एटलिस्ट जोङो बिनि थाखाय थाबैनो जोङो बेखौ नाजागासिनो दङ। प्लास थाबैनो जों बेखौ हस्टेलनि फेसिलिटिखौ जों बानायनाय जागोन। सबसे पहले मैं मीडिया वालों को हमारे आसाम फिजिकल एकेडमी की तरफ से नमस्कार करना चाहूँगा और हमारे यहाँ पे जो मीडिया भाई लोग आए हैं हमारी एकेडमी की जानकारी लेने के लिए, इसमें क्या हो रहा है, क्यों खुला है, इसकी जानकारी लेने के लिए मेरे तरफ से मीडिया भाइयों को धन्यवाद बोलना चाहूँगा। और हमारे मेन मकसद इस एकेडमी को खोलने का मतलब है, जो हमारे नौजवान बेरोजगार है, जो गांव की भाई बच्चे लोग हैं, जो आर्मी डिफेंस में जाना चाह रहा है, लेकिन उनको तौर तरीका, रूल एंड रेगुलेशन पता नहीं है, जो इसको मद्देनजर रखते हुए हम इस एकेडमी को खुला है और सभी हमारे बच्चे लोगों को इजीली डिफेंस में सर्विस हो पाए। इसमें फर्स्ट ऑफ ऑल हम इसमें मेन उद्देश्य ये है, इसमें हम फिजिकल कराएंगे। फिजिकल में जो रिक्वायरमेंट है एज ए डिफेंस के लिए, इंटरव्यू के लिए, हम प्रॉपरली उसको ट्रेनिंग किया जाएगा इसमें। और रिटन टेस्ट में जो भी पहले हुआ है व होगा, इसके पूरी प्रिपरेशन हमारे एकेडमी इंस्टीट्यूशन में सिखाया जाएगा। और उसके बाद एक हो गया आपका मेडिकल। मेडिकल में जो भी नॉर्मली चेकअप यहाँ पर हम कराएंगे और ज़्यादा हमारे हमसे अगर नहीं होएंगे तो हम उसको डॉक्टर के थ्रू भी करा के भी, हम अगर फिट है तो उसको हम एडमिशन करा के उसको ट्रेन करेंगे। एज ए ट्रेन हिसाब से हम ट्रेन करके भेजेंगे उनको, जहाँ नौकरी इजीली वो लोग सक्सेस हो सके डिफेंस इंटरव्यू वगैरह में। ये हमारे एकेडमी का मेन मकसद है। एडमिशन में कितना? एडमिशन में हम नॉर्मली लिया है 3,500 करके, जो एडमिशन प्लस और आपका ये हो गया मंथली भी हो गया। मंथली 3,500 के हिसाब से चलेगा और ये आपका फर्स्ट में जो 3,500 लेंगे, एडमिशन प्लस मंथली 1 मंथ का हो गया ये। लोकेशन? लोकेशन ये हमारा गोसाईगांव सब डिवीजन के अंदर सोराईबिल के रास्ते एक अमलाईगुड़ी बोल के एक जगह है, जब फुटबॉल फील्ड है सामने, रास्ता के साथ ही यही। तो आप लोग कोई भी आएंगे तो यहाँ पर दिखाई देंगे। पूरा जानकारी? पूरा जानकारी इसमें ये है, गोसाईगांव सब डिवीजन के अंदर सोराईबिल की रोड पे ये आपका अमलाईगुड़ी बोल के उसमें। और ज़्यादा जानकारी के लिए आप कांटेक्ट नंबर दिया गया है, उस कांटेक्ट नंबर में अगर कांटेक्ट करोगे तो आपको मिल जाएगा। जो ट्रेनीज लोग आएंगे, जो सीखने आएंगे, उनके लिए एटलीस्ट हमारे यहाँ पे हॉस्टल की फैसिलिटी नहीं है। एटलीस्ट हम इसके लिए कोशिश कर रहे हैं, बहुत जल्द उसके हम हॉस्टल की फैसिलिटी भी करेंगे और अभी उन लोग घर से आना जाना करना पड़ेगा और लोकल का आदमी, अब बच्चे लोग अभी आया है, एडमिशन नियर अबाउट 15 कैंडिडेट्स तो अभी आ चुका है और अभी बहुत कॉन्टेक्ट में इधर उधर आ रहा है, बाहर से भी कॉल कर रहा है, क्या फैसिलिटी है, ये पूछ रहे हैं। हम जितना हो सके हॉस्टल की फैसिलिटी करेंगे।